नांलायलांबाय माथो दाहालागै फनखौनो खालायासै फोजोंसारा मा खालायदों आं खोनायाखैसोमोन खोना नायनि र' मबाइलखौ गैया दाहालागै खालायाखै मा जामारखौ मानसिया आं दा बेखौ बोरै खबर लानो हागोन फोजोंसार नोङो मानसिया मा जामारखौ आंखौसो गाज्रि मोनदों ना मायबासो जामारखौ नों मानसिया मैया हरसेया उन्दुलाङाखै आङो नोंखौ सानैनो खेबसे फन खालायबावनि र' नै दाबो रिं जागासिनो रिसिभखौनो खालाया खेबसेथ' खालायबाबो जायोना खेबसे खिनिखौनो रिसिभ खालायनो हाया आरो नोङो एसेबांथ' खासि मोनबायना आंखौ साननानै मोनला आङो मा जामारखौ मानसियानो फोजोंसार नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालायखौ आं मिथिगौ नोङो मानसिया जेबो जायाखै नोङो आंखौनो गाज्रि मोनदों आंखौनो नाथाय नोङो आंखौ मानि थाखाय गाज्रि मोनमारखौ एसेबांथ' गाज्रि मोनबायना नोङो आंखौ हाजार बार फन खालायबाबो खेबसेबो रिसिभ खालायलाया खेबसे माथ्र खेबसे रिसिभ खालायबाबोथ' जायोना नोङो गाज्रि मोनदोंबा मोनदों होनना बुंनांगौना आं जेबो मोना नाथाय मानो बेफोरबायदि सिरि थायो जेबो बुङालासिनो गाज्रि मोननोबा गाज्रि मोनदों होननाथ' बुंनो हायोना फोजोंसार सैथो बाथ्रा बुंनो थाङोबा आं नोंखौ गोसो थोबायमोन नों आंखौ मा सानो आं मिथिया नों आंखौ गोसो थोयो थोआ बेफोरखौ आं जेबो मिथिया नाथाय आं नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनोमोन आं दिनैहालागै रावखौबो गोसो थोफेराखैमोन नोंखौनो फार्स्ट गोसो थोबाय आङो मोस्रोमा आंखौ नागिरना फैदों खोना नै बेयाव दंफैयो आङो बेयावसो दंफैयो एसेबां नागिरबाय थादों आं नोंखौ गामि मानि नागिरहैदोंमोन बेयावसो दंफैयो नोङो ओरैनोबाथ' नोङो सिख्ला लामा सिबखांनानै थोरसि लथा गासैखौबो सुखांगौमोन नाथाय दिनै मोनसेबो खामानि मावालासिनो नोङो बेयाव मानो थाफैदों आब' मोस्रोम आंनि गोसोआ बेसेबां गाज्रि जाना दङ मा नोङो फोजोंसारा दा फन खालायैखौनो दुखु खालायबाय थादों आरो मोस्रोम फोजोंसारा आंखौ माखौ एसेबां गाज्रि मोनमारखौ बियो खेबसेथ' फन रिसिभ खालायनो हागौना बियो दिनैबो बेसेबा फन खालायबाय थादों आङो नाथाय बियो दिनैबो खेबसेबो रिसिभखौनो खालायाखै खेबसे फन रिसिभ खालायनायाव बिहा मा लस थांगोन देनाय ना माबाफोरसो जामारदों बिहा जेबो जायाखै दे आब' बिनिया नङाबाथ' एसेबाबो खबर मोनगौमोन ना नोंनि फनखौ रिसिभ खालाया होननानैनो खालायाखै खोना बियो आब' मालाय धोनि न'खरनि फिसाना एसेबाबो लेबेला बारा जाखायो एसेबांबो लेबेल गोनां मानसि नङा दे बियो माबा मोनसे जाथारदों बियो नङाबा रिसिभ खालायगौमोन जेबो जायाखैलै आब' बेफोरखौ सानबाय थानाङा नोङो जेबो बेफोरखौ सानै नोङो गावनि देहाखौ खहा खालायना लासिगोन नामा आब' दोन बेफोरखौ जेबो सानबाय थानाङा आरो नोंलाय मानो एसेबां गाबदों मा बेयो नोंनि गोसथोनाय नामा ना नोङो सिरि गोसथोयो बेखौ थोआ आङो मानो गोसथोनो आं बेखौ लोगोसो सानो लोगोखाय एसे सिन्था जादों आरोलै आब' थुदो न'आव थु खामानिफोरबो दंसै मावहैनोसै थु बेफोरखौ सानबाय थानानै नोङो खर' गाज्रि खालायना लानाङा खुसियानो बाराद्राय जादों आंनिया दिनै बिनिखायनो लोंदोंलै आं दिनै लोंखायो आङो खुसि जाबा
बेफोरसो हिजायो मा जानि ओंख्रि संदोंब्रा संख्रि गैया बानलु गैया मस्ला गैया दाय गोथाव जाथाराखै आंनिया 50 थाखा फैसा दङमोनलै बेखौनो दायो बेदर लांना जाफायलायनांसिगोनलै सेरेबजों दाय मुसु दालिजों हिजाथाराखैलै लोंनो रगरा जियानो जाया मानो फोजोंसार आरो बिबारिनि गोसथोनायाव आङो अर लगायनाय होननानै बेसेबां मोजां खामानि मावदों रगरा दाय बिबारि गुन्दि नोङो जेबो खामानि गैला था फोजोंसार सुनाया आंनिसो जासिगोन आंनिसो हौवा जासिगोन आंनि गोसोआ नोंखौल' मानो नागिरो फोजोंसार सना नों आंनि माय डार्लिं बिबारि नोंजों रायज्लायनो जेबो गोसो गैला आंहा नोङो आंखौ मानो एसेबां थगायो बिबारि आं नोंखौ एसेबां फोथायखायो नाथाय नों आंखौ एसेबां थगायखायो नोंखौ आङो एसेबां थगायसुलि सानाखैमोन आङो बिबारिया आंखौ थगायमारदों मानसिखौ माथो बेबायदि थगायनाय रखमखौनो नुवा ना बै सिख्ला होननाय बाथ्राफोरा गासैबो नंखाय गोजाथ' नङा आङो मालायनि बाथ्रा लानानै बिबारिखौ एसेबां रागा जोंना दङ हाजार बार फन खालायबाय बियो नाथाय आं खेबसेबो रिसिभ खालायासै बिनि फनखौ आङो बिबारिनि फनखौ रिसिभ खालायालासिनो गोरोन्थिथ' खालायाखै जेबो मिथिया हौवानो मालायनि बाथ्रा खोनानानै आं बिबारिखौ एसेबां रागा जोंना दङ खिजानिबा बै सिख्ला होननाय बाथ्राया नङाबोथ' जानो हागौना आङो मानो बिदि खालायखौ बिबारिखौ मालायनि बाथ्रा लानानै आं बिबारिखौ बेफोरबायदि खालायदों आङो एसेबां गाज्रि बिबारिखौ आं फन खालायनिल' अना खानानै बियो आंखौ एसेबां बार सिक जानानैबाबो फन खालायबाय थादों नाथाय आंसो हेलौ मा खालायदों बिबारि आं दङ ओरैनो जिरायनानै नों मा जानायमोन आंनि फनखौ मानो रिसिभ खालायाखैमोन आं नोंखौ एसेबां बार फन खालायदोंमोन नों मानो रिसिभ खालायाखै आं मा बुंबावनो मा जाखो नोंहा बुंनाय नों आंखौ गाज्रि मोनदों न' नाथाय मा दाय मावनायनि आंखौ नोङो एसेबां गाज्रि मोनदों हा बुंनाय बिबारि सरि बुंबानो जागोन नामा नोङो खिन्थानांगोन आंनि फनखौ मानो नोङो रिसिभ खालायाखैमोन हा बुंनाय नोङो मोनहैनाय लोगो लोगोनो फन खालायगोन होनना बुंदोंमोन नाथाय नोङो फनखौनो खालायासै खेबसेबो फनथ' खालायाखै आं एसेबां हाजार बारसो फन खालायदों नाथाय नोङो खेबसेबो रिसिभ खालायासै मानि थाखाय आङो मा दाय मावखो बुंनाय आङो नोंखौ एसे रागा जोंना दङमोन बिबारि नाथाय आं नोंखौ बेफोरबायदि मालाबाबो खालायला सरि बिबारि सरिखौ बाद हो नों आंखौ मा दाय मावनायनि आंखौ एसेबां गाज्रि मोननाय मोनो बुंनाय बिबारि आं नोंखौ एसेबां फोथायो नाथाय नों आंखौ मोनसे बाथ्रा सिखोमादों न' बाथ्रा आंलाय नोंखौ मा बाथ्रा सिखोमाखो बुंलाय मा बाथ्रा सिखोमादों आं नोंखौ बिबारि नोंनिया सिगां आगोलाव सोरबाफोर बयफ्रेन्ड दंमारोमोन नामा गैया आं नोंखौ हाजार बार बुंदोंमोन ना आंहा रावबो गोसथोनाय गैयामोन होननानै नोङो मानो फोथाया आंखौ बिबारि आं खोनानाय मोननाय बादिब्ला नोंनिया माथो सोरबा गोसथोनाय दङमोननो मा औ बिबारि माथो नोंसोरहानि न'आवबो फैबाय थायोमोननो ओंखामबो जालांबाय थायोमोननो मायो सोर होननाय सोर खिन्थानाय नोंनो एसेबां नंखाय बाथ्राफोरखौनो बोरै बुंदों नायनाय बिबारि आं नोंनियाव लास्ट बार सोंबावनोसै नोंनिया सोरबाफोर गोसथोनाय दंमारोमोन नामा सिगाङो गैयामोनलै आंनिया रावबो गोसथोनाय गैयामोन जोंहा थैनाय आइ आफानि कसम
आंनिया रावबो गोसथोनाय गैयामोन सिगाङो नोङो मानो फोथाया दे फोथायबाय दे एबारो सरि बिबारि आं नोंखौ जोबोर गाज्रि बाहायबाय सरि बिबारि सरि दे जेबो नङा दे आं खेबसेबार बुंबावनोसै आंनिया सिगाङो रावबो गोसथोनाय गैयामोन आइ आफानि कसम नोङो फोथायबाबो फोथायाबाबो नोंनिसो गोसोसै फोथायबाय दे सरि आंखौ निमाहा होमारदो बिबारि आं नोंखौ सानसेबो बिदि खालायला मालायनि बाथ्रा लानानै सोर मा लगायना होनायमोन नोंखौ बुंलाय आं दा बै मानसिनि मुंखौ सोंफ्लाङाखैना मानसिया बोरैमोन आरो सिख्लाना सेंग्रामोन मानसियालाय हौवाना हिनजाव मानसियालाय सिख्लायानोमोन र' सोर जाखौथाय आरो बियो आंजोंलाय मा दुश्मन दङ मोनथिला आरो बिबारि मा बुंबावनो आं दा दे होनबा दोनथ'नि आङो जेबो खामानिखौनो मावाखै दे होनबा बिबारि नों आंखौ निमाहा होमारबाय ना होबाय दे थेंक इउ बिबारि थेंक इउ नों मानो एसेबां मोजां मानसिया मोजां ना